सेप्टेम्बराव गमामायैनो जुदि इलेक्सना जुदि जायोब्ला जोङो 7निफ्राय 9 सिटखौ जोङो मोननो थांगासिनो दङ। साफ्रोमबो मानसिफ्रा रायजो राजाफ्रा बुजिदों जे दिनै UPPLआनो गोनां आरो UPPLखौनो बयबो फैगोनखौ हास्थायफिनदों। मानोना बिथांमोना पुनर प्रमद बर' सारखौनो CM जानायखौ बिथांमोना हास्थायदों। माने 4.5 बोसोराव बेबायदि गोबां मोनसे शान्ति परिबेसखौ नुनो मोनदों। गोबां एक्टिभिटिस थानायनि थाखाय गोबां रायजो राजाखौ अनसायनायनि थाखाय आं दाख्लै भारत प्रतिभा सन्मान एवार्डनि थाखाय आङो कमिउनिटि वेलफेयार एन्ड इउथ एम्पावारमेन्टनि गेजेराव आङो माने सायख'जादों एवार्डनि थाखाय। इन्डियान सकल फेडारेसननिबो आङो नेशनेल ट्रेजारार हिसाबै आं खामानि मावबाय थादों। दा ओंखायनो आंहा दिनै स्पर्ट्सआवबो बिराद मोजां मोनसे परिबेस दङ। दिनै आंखौ गुथे नेशनेलाइज मानसिफ्रा सिनायो। आंहा जेरावखि थाङा प्रब्लेम गैया। बे समाव बड'लेण्ड टाइम्सआव जोङो समाज बिथिं, राजखान्थि बिथिं आरो बायदि बायदि बिथिंखौ लानानै सावरायनो नागिरदों। क'क्राझार जिल्ला मिडिया सेलनि दैदेनगिरि मानगोनां अशक गयारी बिथांजों जोङो नैबे समाव सावरायनो नागिरदों। जोङो बे समाव नोंथांखौ बड'लेण्ड टाइम्सआव गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। धन्यबाद थाबाय नोंथांमोना खबर लाफैनो थाखाय, आंनि न'आव भिजिट खालामफैनायनि थाखाय। जोङो नैबे समाव जिहेथु राजखान्थियाव दायो बा बिसायख'थिया सेप्तेम्बर दानाव खुंजानो थांगासिनो दङ होननानै जोङो बयबो मिथिबाय। आरो बे लेखायैनो जिहेतु दायो देबोरगाव बा अल माने क'क्राझार जिल्ला नोंथांमोना गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। दा ओंखायनो बे समाव आं नोंथांनिफ्राय मोनथिनो नागिरबाय गिबियावनो देबोरगाव समस्ति हिसाबै नैबे समाव जिहेतु बारग' हाग्रामा महिलारि बिथांनि जितु समस्ति बा बियाब, दा बेहाय नोंथांमोननि जितु थासारि UPPLनि थासारि बा नोंथांमोना बे देबोरगाव समस्तियाव बोरैहाय खामानि मावदों बेखौ एसे मिथिनो लुबैबाय। गिबियावनो नोंथांमोननि बड'लेण्ड टाइम्स नि निउसनि गेजेरजों बेखौनो आं फोरमायनो सानदों। जिहेतु नोंथांमोना सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै क'क्राझाराव गासै 12टा सिट दङ। बे 12टा सिटआव दिनै UPPLआ मोजां मोनसे पारफरमेन्सआव दङ। जिहेतु जोंनिया गसाइगाव साइडआवबो खुब मोजाङैनो UPPLनि पारफरमेन्सआ सोलिबाय थादों। जिहेतु बेहाय मोनबा समस्ति दङ आरो परबजरायाव जोंहा मोनसे दङ। परबजरानि जि समस्ति, बे समस्तियाबो दिनैनि दिनाव पारफरमेन्सआ मोजां। आरो जोंहा नैबे क'क्राझार साब डिभिजन हिसाबै गासै 6टा दङ। दा बे 6टायावबो जोंनि पारफरमेन्सआ खुब मोजां। दिनैनि दिनाव जुदि UPPLआ दिनै जुदि इलेक्सन जायोब्ला, जुदि सेप्तेम्बराव गमामायैनो जुदि इलेक्सना जुदि जायोब्ला जोङो 7निफ्राय 9 सिटखौ जोङो मोननो थांगासिनो दङ। आरो दा बिनि थाखाय जिहेतु जोंहा क'क्राझार सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै जिहेतु जोंनि मानगोनां UG ब्रह्म सार आरो लरेन्स इस्लारि सारनि नेतृत्वआव मोनसे क'क्राझार मिशन होननाय मोनसे हाबाफारि जोंनियाव सोलिबाय थादों। आरो बे हाबाफारिखौ लानानै मैया गोबां बेबायदिनो जोङो सावरायलायदों। आरो सावरायनायाव फैगोन समाव मारैबा जोंनि UPPL जोलैखौ जोङो स्ट्रेंथआव लाबोनो हायो, बोरैबा गोख्रोंनिफ्राय गोख्रों लाबोनानै, जिहेतु जों थांनाय जोंनि 2020आव जोङो मोनसे मोननैल' सिटफोरखौ जों मोननो हादोंमोन। आरो टटेलि क'क्राझार साब डिभिजन हिसाबैथ' जोङो मोनसेबो मोनाखैमोन, मात्र जों MLA ल' मोनदोंमोन, लरेन्स इस्लारि सारखौल'। नाथाय दिनैनि दिनाव जोङो मोनफ्रोमबो समस्तियाव जोङो नायदों आरो समस्तियाव जोंनि वार्कारफ्रा जि खामानि मावदों आरो बिटिआर गभर्नमेन्टनि जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि जि नेतृत्वआव गोबां बेबायदि खामानिफ्रा सोलिदों। मानोना बिथाङा गोबां फ्लेगशिप स्किमफोरखौ जोंनि मोनफ्रोमबो गामि ओनसोलफ्राव बिथाङा मावफुंनो हादों। आरो बे हाबाफारिखौ मावफुंनायनि जोहैनो दिनै साफ्रोमबो मानसिफ्रा रायजो राजाफ्रा बुजिदों जे दिनै UPPLआनो गोनां आरो UPPLखौनो बयबो फैगोनखौ हास्थायफिनदों। मानोना बिथांमोना पुनर प्रमद बर' सारखौनो CM जानायखौ बिथांमोना हास्थायदों। मानोना बिथांमोना नुदों जे दिनै बे 4.5 बोसोराव बेबायदि गोबां मोनसे शान्ति परिबेसखौ नुनो मोनदों। आरो नोंथांमोना नुदों जे दिनै क'क्राझार जिबायदि मोनसे शान्ति परिबेस जाबाय। मोनसे समाव गोबां बेबायदि जोङो मोजाङै बेबायदि नोंथांमोना बेबायदि रिपर्टार हिसाबै फैनो हायामोन, थांनो हायामोन। नोंथांमोना दिनै अदालगुरिनिफ्राय बे फैदों, नोंथांमोना बेबायदि परिबेसखौ मोनामोन। मानोना दिनै नोंथांमोना नुदों जे क'क्राझाराव मोनानि 2टा 3टाब्लाबो खुनु मोनसे जेंना जेंसि गैयाब्लासिनो नोंथांमोना बिन्दासै नोंथांमोना हर सान थानानै खामानि मावनो हानाय मोनसे परिबेसखौ दिनै प्रमद बर'आ दिनै बेखिनिखौ लाबोनो हादों। बेयो मानो जादों? मानोना दिनै बिटिआर सुक्तिनि दारैनो गोबां रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन जनगोष्ठीनि, जिहेतु जोंनाव 26टा जनगोष्ठीनि मानसिफोर दङ, आरो बिथांमोननि सायावबो दिनै लासै लासै मोनसे प्रमद बर'नि सायाव मोनसे फोथायनाया दिनै फैदों आरो नुनो मोनदों। आरो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो आङो बुंनो सानदों
जे दिनैनि दिनाव जिमानखि दिनै BPFनि सानैसो नेताफोरा जिखि गिदिर गिदिर बिथांमोना लेक्सार होआ मानो गिदिर गिदिर बाथ्रा बुङा मानो आरो बिथांमोननि जिखिनि बाथ्राफोर बे बाथ्राफोरा दिनै समाजाव दिनै माने जोंनि सुबुं समाजाव लाजाथावथाव बाथ्राफोर नङा जेराव जोङो फेमिलि थायोब्ला जि बाथ्राफोरखौ जों खोनायोब्ला जोंनि न'खर माने संसार जानायाव जोंनि समाजाव बेफोर बाथ्राफोरा गासै समाजनि मोनसे बिरोधि बाथ्राफोर जाय बाथ्राफोरखौ लानानै बिथांमोना दिनै मोनसे राजनिति खालामबाय थादों खिन्थु जोंनि प्रमद बर'आ जोंखौ फोरोंदों जे दिनै जों राजनितिजों लोगोसे जों समाजनि मोजां खामानि मावनांगौ मानोना गाबोन राजनितिया गाबोन दं गाबोन गैया नाथाय जोङो समाजाव जेब्लायबो थांनानै थानांगोन जों बेहाय BPF UPPL BJP AGP होननाय बाथ्राफ्रा थानो नाङा मानोना जि सरकारा जि आसनिफोरखौ होबाय बे आसनिखौ जों रावखौबो दिनाय खालाया जासे दिनै प्रमद बर' सारा जोंखौ बिथोन होदों जे BPF आनो जा UPPL आनो जा AGP आनो जा गासैबो बिथिंनि मानसिफोरनो होनांगौ आरो बिथांमोना दिनै 17 बोसोराव जोंनि मानसिखौ रानहोदोंब्ला जों बिथांमोनखौ जोङो गिसि खालायनांगौ मानोना बिथांमोननो जोङो स्किमफोरखौ हरनांगौ बिथांमोना होमबासो बुजिगोन हास्थायगोन जे प्रमद बर'आ मोजांखौ मावदों ना गाज्रिखौ मावदों दा ओंखायनो बिथांमोना दिनै जेबो बुंनो लामा गैया मानोना दिनै मोनफ्रोमबो बिथिङाव जोंहा सान्थिया फैदों सान्थिजों लोगोसे जोंनि दिनै डेभेलपमेन्टनि मोनसे बिल्डिंआबो दिनै स्टार्टिं जाबोबाय थादों दा ओंखायनो आं रायजो राजाखौ खावलायदों जे नोंथांमोना मानो UPPL भट होनांगौ मानो प्रमद बर'खौ आरो एगेन माने CM लाबोबावनांगौ 2025आव बेनि खारना जाहैबाय जेब्ला नोंथांमोना 2025आव प्रमद बर' बिथांखौ जुदि CM लाबोबावोब्ला सान्थिया स्टाब्लिश जागोन आरो गोबां जोंनि सेंग्रा सिख्ला जायफ्रा दिनै साख्रि बाख्रि मोनाखै फरायनानै जायफ्रा दिनै गुबुन गुबुन जायगाफ्राव लेबार मावनानै जागासिनो दं बिथांमोनाबो दिनैनि दिनाव मा होनदों स्टाब्लिश जानायनि मोनसे परिबेस बेनिखायनो जोंनाव गोबां इन्डास्ट्रिफोरखौ लाबोनायनि मोनसे पलिसिखौ लादों दा जोङो जोंनाव मोननै बोसोरा 2 बोसोरा ओरैनो जोंनियाव कभिडजोंनो जोङो गोग्लैखाबाय आरो बिनि उनाव जोंहा सोलोंनायावनो जोंनिया 6 मासआ थांखादों दा जोङो दिनै प्रमद बर' सारा दिनै मोजां खामानि मावनो मोनथारनायानो जाहैबाय 2 बोसोरसोल' जादों दा बे 2 बोसोरसोल' गोबां जोंनि गेजेराव मोनसे खामानि मावनायखौ दिनै नुनो मोनदों आरो लासै लासै नुनो मोनगोन मानोना मोजां फिथाइया लासै लासैसो फैयो आरो बेखौनो दिनै हाग्रामा महिलारि सारमोननि जि माखासे दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना नायनो बानानै खोनानानै खोमाफ्रा आलौनानै मेगनजों नुनानै नुयै बायदि थानानै बिथांमोना गोबां प्रमद बर'नि सायाव बिथांमोना नंनाय नङि बाथ्राफोरखौ दिनै फोसावनायखौ जों नुनो मोनदों दा ओंखायनो आं सानो दिनैनि दिनाव क'क्राझार मिसना साक्सेस जागोन आरो क'क्राझाराव जिथु 12टा समस्ति दङ बे 12टा समस्तिनि गेजेराव जेरैखि जाया देग्लाय UPPLआ मा होनदों 7टानिफ्राय 9टा आखनखौ मोननो जों थांगासिनो दं नाथाय बेराफारसेथिं बुंगासिनो दङ BPFनि गाहाय माने बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा UPPL गभर्नमेन्टआ बा प्रमद बर'नि सरकारा नैबे 4.5 बोसोराव देबोरगावनिफ्राय क'क्राझार थांनाय जिथु लामा बेहाय स्पिड ब्रेकारनि अनगायै आरो गुबुन जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बिथाङा बुंदों बिनि सायाव नोंथांमोना मा बुङो दा बेखौ जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा मावाखै प्रमद बर' सारखौ रायजो राजाफ्रासो खावलायदों आरो मानोना बे लामाया थांनाय 17 बोसोराव गोबां मानसि एक्सिडेन्ट जानानै थैदों आरो नोंथाङा नंखाय सानदोंबा रिपर्टला बे CITआव गोबां मानसिया थैयोमोन गोबां बेबायदिनो मानोना बै समाव आंनिनो 2 स्टुडेन्टआ थैदों स्पर्ट्सनि सासेया उदालगुरिनिमोन सासेया नगावनिमोन जेराव बे बालाजान थिनालियाव थायोमोन बिथांमोना हरनि समाव मा होनदों कचिं केम्प खालामबाय थानाय समाव बिथांमोना ब्रेकफास्ट लायनो थांनायावनो मोनसे मा होनदों ट्राकजों सौदावनानै 2बो जायगायावनो जिउ खहा जायो दा बेफोराव गोबां जोंनि रायजो राजाफ्रा थांनानै प्रमद बर' सारखौ खावलायदों जे सार बे लामाया गोबां स्पिडै जायै लोङै मानसिफ्रा सालायो आरो गोबां मानसिफ्रा जिउ खहा जादों दा बे जिउ खहाखौ होबथानो थाखाय मा राहा दङ दा बे राहायाव दिनै बे हाग्रामा महिलारिया जि बाथ्राखौ बुंदों बे जिहेतु स्पिड ब्रेकारखौ दा बिनि थाखायनो जेराव जेराव नांगौ जेराव एक्सिडेन्ट जिथु माने जन बे जनावसो नायनानै होनाय जादों आरो बिथाङा बेखौनो बखिबाय थादों मानोना बिथाङा बेफोरखौबो बिथांमोना फिसा फिसा बाथ्राफोरखौ नायाखैमोन दिनै नोंथांमोना नुदों जि समनिफ्राय चिफ सारा बे खामानिखौ माने डिपार्टमेन्टखौ इन्सट्राक्सन होनानै मावहोदों बे समनिफ्राय एक्सिडेन्टआ बहुद खम जादों आरो दिनैसिम नोंथांमोना एक्सिडेन्ट जानायखौ खोनानो मोनाखै आरो बेनो जाहैबाय प्रमद बर'नि नीति आरो बेनो प्रमद बर'नि मोनसे सेफ निश्चय जोङो बे समाव रायलायबाय थादों अशक गयारि बिथांजों आरो बिथाङा नैबे समाव बिटिआर गभर्नमेन्टआ 4.5 बोसोराव मा मावदों मा मावाखै बिनि सायाव जोंनो फोरमायगासिनो दङ आरो जोङो मोनथिबावनो लुगैगोन जिहेतु नोंथांखौ जोङो नैबे क'क्राझार एरियायावनो बयबो सिनायो जिहेतु आरो बिनि अनगायैबो देबोरगाव समस्तियाव नोंथांखौ जोङो गावनि माने गोसोनिफ्रायनो माने उइलिंलि गोसो बायदियै नोंथांमोना रायजो राजाफोरनो बबेबा थानसालि लुना होनाय दालां लुना होनाय बायदि बायदि बिथिंखौ लुना होगासिनो दङ दा बेखौ नोंथाङा
बबे गोसोजों लानानै बा मा थांखि लानानै नोंथाङा बे दालां लुनाय बा मन्दिर लुनो हानाय बेखौ नोंथाङा बोरैहाय मावदों? आङो आंनि केरियारा जाहैबाय स्पर्ट्सनिफ्राय आं फैनाय। आं मोनसे स्पर्ट्स माने सिगां आङो माबा दाजेनदोंमोन, बे जाहैबाय 2013आव जों दिखियाजुलियाव मोनसे जोङो 8 अक्ट'बरमोन, बेहाय जोङो अल बड' इउथ स्पर्ट्स एस'सिएसन होननाय मोनसे आफादखौ आङो दादोंमोन। आरो बे आफादाव गोबां अदालगुरि कलेजनि, दिखियाजुलि कलेजनि, माजबाद कलेजनि गोबां स्टुडेन्टफोरखौ लानानै, जिहेतु बै समाव मोनसे थासारिखौ जों नुदोंमोन जे बेहाय गोबां समाव जोंनि फरायसाफ्रा फरायसुलिफ्रा गामि ओनसोल सिंनिफ्राय फैनानै ड्राग्स जानाय, जौ लोंनाय, फैसाफोरखौ मिस इउस खालायनाय, दा बेखौ जों होबथानांगौबा बिनि मेडिसिना मा जागोन, बिनि होबथानाय राहा लामाया मा जागोन? अब्ला आंनियाव सानखांनानै मोनसे फैदोंमोन जे जोङो स्पर्ट्सआव जोंखौ जेसेबां माने गभर्नमेन्टआ डिप्राइड खालायनानै दोनदोंमोन, जिहेतु जोङो मार्च मार्चनि थाखाय गभर्नमेन्टनो जोंनि स्पर्ट्सफोरखौ जोङो एसे फेसिलिटि होनो थाखाय मारैबा जों गभर्नमेन्टजों रायलायनो थाखाय मोनसे जोंनो प्लेटफर्म नांगौ। बे हिसाबैनो आं अल बड' इउथ स्पर्ट्स एस'सिएसनखौ दानाय जादोंमोन। आरो बे दानानैनो आङो गोबां माने सोलोंदोंमोन। सोलोंनानै आङो मोनसे दा सुइजारलेण्डनि मोनसे गेम सालायबाय थादों। आरो बे जाहैबाय 2015आव आङो माने अल आसाम सफ्टबल एस'सिएसननि मोनसे आङो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आङो खामानि मावनो मोनदों। आरो बेयो जाहैबाय दिनै इण्डियायाव गासै माने 26टा स्टेटआ बेखौ अल इण्डियायाव गेलेयो। आरो बेयो जाहैबाय फुरा माने वर्ल्डआव गेलेयो। आरो बेयो जाहैबाय जोंनि एसियानावबो गेलेयो। आरो बे एसियानाव बिराद फेमास, माने जोंनि इण्डियायाव बे दासिम फेमास नङाबाबो, जिहेतु आं बेखौ कन्टिनिउवास माने आङो 2017आव गलाघाटआव आङो नेसनेल खुंदों। आङो 2018आव आङो गुवाहाटियाव खुंदों नेसनेल। आरो 2024आव आङो नैबे क'क्राझार हाई सेकेन्डारि फिल्डआव नेसनेल खुंदों। आरो बे नेसनेल माने मोनथाम कन्टिनिउवास सासे बेक्तिया खेबथाम नेसनेलाइज खुंनायनि थाखाय, गोबां एक्टिभिटिस थानायनि थाखाय, गोबां रायजो राजाखौ अनसायनो थाखाय आं दाख्लै भारत प्रतिभा सन्मान एवार्डनि थाखाय आङो कमिउनिटि वेलफेयार एन्ड इउथ एम्पावारमेन्टनि गेजेराव आङो माने सायख'जादों एवार्डनि थाखाय। आरो बेखौ आङो फैगोन डिसेम्बरनि आङो 14आव आङो बेखौ रिसिभ खालायगोन। दा बिनि थाखायबो आं खामानि मावदों। दा ओंखायनो आंनियाव जिहेतु सुबुं समाजनि सायाव अननाय दङ, जिहेतु दिनै सुबुंखौ अनसायनांगौ, आरो बे हिसाबै आं देबोरगावआव खामानि मावबाय थादों। जाय रायजो राजाना प्रब्लेम जेंना दङ, जि हानाय आंनि हानाय लेभेल, आंनि जिखिनि लेभेल दङ, आंनि जिखिनि हानाय केपासिटि दङ, बे केपासिटिफोरखौ लानानै आङो रायजोनो जि एसे एनै हायो आं दान होदों। आरो जोंखौ फोरोंदों प्रमद बर'आ जे जोंनि नितिया बेनो जागोन। मानोना जों राजनितियाव थानायजों लोगोसे समाजखौ जों मोजां नायनांगोन, समाजखौ जों पजिटिभ थिंकिंनि गेजेरजों जों आवगायलांनांगोन, रायजो राजाजों थानानै जों खामानि मावनांगोन, रायजो राजानि जेंना जेंसिखौ जों बोस्रांनो हानांगोन। अब्लासो रायजोआ जोंखौ मा होनदों मोजां होननानै सानगोन। आरो बेनो जाबाय जोंनि प्रमद बर'नि, जोंनि UPPL नि मोनसे निति। दा बे निति आदर्शखौ लानानैनो आंबो खामानि मावदों। नाथाय गोबां दिनै ससियेल मिडियाफ्रा बा जोंनि मिडियाफ्रा आंखौ सापर्ट खालायदों। मानोना आं मावनांगौ आंनि डिउटि आं मावबाय थादों। खिन्थु आं मा जादों मा खालायदों आं जेबो मिथिया। नाथाय आंनाव फैदों नै दिनैबो मोनसे रायजो गामिया फैदों, खावलायदों, बिथांमोना दालां गैयानो, प्रब्लेम जेंना दङनो, बिथांमोना बाथौ थानसालि दङनो, बिथांमोनाव मोनसे समस्या दङनो। दा बेफोरखौ लानानै आङो बिथांमोननि सिगां आं नायग्रोयो। नायनानै बिनि उनाव जिखिनि आंनि अजन, बे अजन हिसाबैनो आङो बिथांमोननो बेबायदि फिसा फिसा खामानिफोरखौ होनाय जादों। आरो दिनै मानसिफ्रा बेखौ खालायाखै, आङो मोनसे बुस्थुखौ दिनै खालायदों। जेराव जोंनि आबै आबौमोन, जोङो बिथांमोनखौ मोनसे आङो जोंनि समस्तिनिफ्राय आं स्टार्ट खालायदों। मानोना बिथांमोनखौ मोनसे मा होनो बरायनाय मोनसे हाबाफारि, सनमान होनाय, जायखौ जोङो बोराय बुरि जायफ्रा माने एकदम बिथांमोना दिनैसिमबो हयथ' गावनि फिसाफोरनिफ्राय बा गावनि न'खरनि सोरबा फेमिलिनिफ्राय दख'ना गांसे मोनफेरै बेबायदि बेक्तिफोर दङ, जायखौ आं मोजां एनालाइसिस खालामनानै मोनदों। दा बिनिखायनो आङो मा होनदों, बै जायफ्रा 65+ जायफ्रा आबै आबौमोन दं, आं बिथांमोननि आशीर्बादजों लोगोसे बिथांमोना आङो गांफा गांफा दख'ना, गांफा गांफा आङो बेबायदि गामसा आरो गस्ला होनानै आं बिथांमोनखौ सनमान मोनदों। आरो बे सनमाना, आरो बिथांमोना आंखौ बुंदों जे बे सनमानखौ जोंखौ रावबो होफेराखैमोन, नाथाय दिनै जोङो नोंनि अननायाव, नोंथांनि गोसोखांथियाव जे बे बुस्थुखौ जे खालायदों, जाहाथे इयुन जोलैया जाहाथे नोंनिफ्राय सोलोङो, जाहाथे जोंनि फिसाफ्रा सोलोङो, जाहाथे बेखौ बोसोरै बोसोरै जाहाथे बैसागु फैयोब्ला, फोरबो फैयोब्ला जाहाथे जोंखौ मान सनमान होनानै जोंनि बर'नि आदर्शआ, बर'नि नितिया जाहाथे थालाङो अराय समबो, बिनि थाखाय आं खामानि मावबाय थादों। आरो आं साना माने दिनै बे खामानिनि थाखाय मावदों। आङो पार्टियाबो खामानि मावबाय थादों, पार्टिजों लोगोसे सुबुं समाजनि जोंनि ससियेल माने वार्कनि खामानिखौबो आं मावबाय थादों। आरो आं मावलांबाय थागोन हानायखिनिखौ।
बे नङा जे सोरबाया साननो हागौ दिनै जे अशोक गयारिया दिनै खामानि मावदों टिकेटनि थाखाय खामानि मावदों खोमा, नाथाय आं टिकेटनि थाखाय खामानि मावाखै। आं 2013निफ्रायनो बे खामानिखौ मावदों। गोबां आङो स्पर्ट्सनि स्टुडेन्टफोरखौ दिनै माने माखासे लाइफ केरियार खालायबाय, जाय मानसिफ्रा दिनै सानख'नो हायाखै। गोबां आङो बोसोरावनो खेबथाम आङो नेसनेलाइज लांनो गोनां जायो। साब जुनियरनिफ्राय जुनियर सिनियर लांनो गोनां जायो। बिथांमोननिया गोबां खरस थायो, नाथाय आं रावनिफ्रायबो बेबायदि खरसखौ आङो माने रावनिफ्रायबो खांनानै लाङा, नाथाय गावनि स्वयं जिखिनि हायो जों लांगासिनो दङ। आरो बेबायदिनो जोङो गोबां नोंथांमोना ट्रफि नुदों, गोबां ट्रफि जोङो नेसनेल दिनै जोङो इण्डियाआव जोङो सफ्टबल हिसाबै आसामा सबसे टपआव दङ। आरो बेखौ जोङो आंनि नेतृत्वआव आं टप खालायनो हादों। आरो आं दा बर्थमान माने इण्डियान सफ्टबल फेडारेसननिबो आङो नेसनेल ट्रेजारार हिसाबै आं खामानि मावबाय थादों। दा ओंखायनो आंहा दिनै स्पर्ट्सआवबो बिराद मोजां मोनसे परिबेस दङ। दिनै आंखौ गुथे नेसनेलाइज मानसिफ्रा सिनायो। आंहा जेरावखि थाङा प्रब्लेम गैया। आं इन्टारनेसनेलावबो खनब्रै खनबा थांबाय, आङो सिंगापुर थांबाय, मालेसिया थांबाय, बेबायदिनो आङो माने मा होनो श्रीलंका थांबाय, बायदि बायदि जायगाफ्राव आं थांनानै फैबाय आरोखि। दा ओंखायनो बैफोरनिफ्राय थांनानै माखासे गियानफोरखौ मोननानै जोंनि बे ओनसोलाव फिसा ओनसोलाव जोङो रायजोखौ एसे अननो हायो नामा, अनसायनो हायो नामा, बे गोसोखौ लानानै पजिटिभ गोसोखौ लानानैसो आं खामानि मावबाय थादों। नाथाय बेहाय रावबो बिदि साननांगौनि खोथा गैया। आङो बेहाय रावखौबो बिपिएफ इउपिपिएल बिजेपि एजिपि नायाखै, मानसि हिसाबै नायदों। आं गोसोम गोफाखौ नायाखै, राव धोरोम हारिखौ नायाखै। जायखौ मानसि हिसाबै इसोरा जोंनो जि फोरोंबाय, नङा होमबा, जोंखौ दिनै जिथु जोंनि संबिधाना जोंखौ फोरोंबाय जे सुबुं समाजजों थानानै खामानि मावनांगौ, आं बे हिसाबैसो खामानि मावबाय थादों आरो आं मावलांबाय थागोन। बे नङा जे दिनै अशोक गयारिया इलेक्सन फैनायखाय मावदों, बे नङा। बेखौ आं कन्टिनिउवास मावबाय थादों आरो आं थांनाय 2013निफ्रायनो लानानै दिनैसिम आं मावबाय थादों आरो आंनि जिबनाव थांनानै थानायाव आङो मावलांबाय थागोन होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै रोखा आं फोरमायनानै होबावबाय आरोखि। निस्सय जोङो मोनथिबाय जिहेतु अशोक गयारिया पलिटिकेलि बा ससियेलि लोगोसे स्पर्ट्स बिथिङावबो गोख्रोङै बिफाव दङ आरो गोख्रोङै बिथाङा खामानि मावगासिनो दङ आरो आथिखालावबो मावगासिनो दङ, फैबाय थानाय समावबो मावगोन होनना बिथाङा खोथा होदों। दा बे समाव आं नोंथांनो मोनथिबावनो लुगैबाय, जिहेतु दायो नेसनेल पार्टि बिजेपि, कंग्रेस बा बायदि बायदि राजखान्थि आफादफोरा बिटिसि बिसायख'थिया फैनाय लोगो लोगोनो माखासे जायगायाव थांनानै, माखासे जिल्लायाव थांनानै केम्पिं खालामगासिनो दङ, माने भाषन होगासिनो दङ। एबारै माने गाव हारसिं इलेकसन गेलेगोन होननानै बेयो माने UPPL जोंबो एलायन्स जाया माया होननानै बिदि माखासे केम्पेइन खालामगासिनो दङ। दा बे लेभेलाव नोंथांमोना UPPL हान्जा हिसाबै माबायदि एजेन्डा लानानै नोंथांमोना रायजो राजाफोरनियाव हाबगोन, बा नोंथांमोना सानो नामा जे बेहाय बिजेपिया हारसिं गभमेन्ट दागोन नामा, बा बिजेपिया गभमेन्ट दायोब्ला नोंथांमोना बे माने जोंनि बर' जातिनि रैखना बेखना बियो बोरैहाय जागोन, बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? दा आं बेखौनो सानो, गोबां पार्टिफ्रा जिहेतु गणतन्त्र देश नालाय, बेहाय गासैबो बिथिंनि राजनितिक हान्जाफ्रा गाव गावबागाव माने देरहानाय, गाव गावबागाव सरकार खालामनायनि सायाव बयबो मुखुब हिसाबै खामानि मावबाय थादों। जिहेतु दिनै जोंहा बिजेपिजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो जोंहा एलायन्स दङ, स्टेट गभर्नमेन्टआवबो जोंहा एलायन्स दङ, आरो जों बिटिआर गभर्नमेन्टआवबो मोनसे एलायन्सआ दङ। दा ओंखायनो जोङो सोरबा बिजेपिखौ जों गाज्रि बुंनो थाङा, मानोना बिथांमोना गावसिनि नितिजों, गावसिनि आदर्शजों बिथांमोना गेलेनो थांबाय थादों। बिपिएफआबो गावनि नितिजों गेलेनो थांगासिनो दङ। दा जों UPPL हिसाबै आं बेखौल' डाइरेक्ट मोनसे खोथाखौ बुंनो सानो, जिहेतु जोंहा बिटिआर एकर्डनि जिखिनि दफाफोर मावबावनांगौ दङ, दा बे दफाफोरखौ जुदि नायोब्ला दिनै मा होनदों, जेरैखि जाया रायजो राजाफ्रा दिनै UPPLनो जोंनो खेबसे चान्सखौ होबावनांगोन, प्रमद बर'नो खेबसे चान्सखौ होबावनांगोन। आरो नोंथांमोना बे 5 बोसोराव जुदि बे चान्स होनानै जुदि जों जेबो मावनो हायाबा, नोंथांमोना UPPLखौ बिदाय हो, जोंहा बुंनांगौ जेबो गैया। दा मानो दिनै UPPLआसो दिनै बर' जातिनि सायाव खामानि मावबाय थादों। दिनै थांनाय बाथ्राफ्राव बुंनो नागिरो बिपिएफआ गोबां बर' जातिनि थाखाय खामानि मावदों, बर'नि थाखाय बिथांमोना मा मावदों, नङा होमबा? रावबो मावाखै। आरो जेब्ला बिथांमोना बुंगासिनो दं जे बिपिएफआसो लायनो बिटिसि एकर्डखौ लाबोदों, बिटिसि एकर्डआव गासै एबसु जोंनि बर' जाति, बर' गासैबो, सोरबा आं होननाय बुस्थुखौ सोदोबखौ जों लाबोनाङा, जों बयबो मिलायनानैसो जों बिटिआर एकर्डखौ खालायदों, बिटिसि एकर्डखौ खालायदों। आरो बिनि उनाव बिटिसि एकर्डनि उनाव जोंना बिटिआर एकर्ड जादों, नङा होमबा? दा ओंखायनो आं सानो जे दिनैनि दिनाव दिनै 2025आव मा होनो, जोंनि सिंगेल पार्सन हिसाबै UPPLनि मोनसे सरकार जानो थांगासिनो दं। आरो बे आं बुंनाय बाथ्रा बुंनाय नङा। नोंथांमोना जेब्ला रायजो राजानियाव गोबां रायजो राजाफोरनाव सोंगोन, गुथे रायजो राजाफ्रा दिनै प्रमद बर'नि निति, प्रमद बर'नि जिखिनि सरकार सालायनाय, बिथाङा जे नंगुबै सरकाराव खामानि मावगासिनो दं, नंगुबैनो फैसा लायाब्लासिनो साख्रि बाख्रि होगासिनो दं, नंगुबैनो गोबां फ्लेक्सि स्किमफोर बिथाङा बिटिआर गभर्नमेन्टआव दिहुनदों। दिनै बिथां फैनानैसो दिनै इडुकेसन सेक्टराबो बिराद मोनसे ग्र'आव फैदों, एग्रिकालचार माने सेक्टराबो मोनसे ग्र'आव फैदों। बेबायदि डिपार्टमेन्टफ्रा मोनसे बिटिसिआ मोनसे सिस्टेम नङामोन,
मोजां मोनसे सिस्टेमाव फैदों रिभिउ होननाय मोनसे सिस्टेमा गैयामोन प्रमद बर' सार फैनानै गुटे डिपार्टमेन्टआव रिभिउ जादों बिनि उनावसो जोंनि डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा खारबोदों खामानि मावदों मोनसे सिस्टेमजों लाबोदों मोनसे समाव खुनु फाइलनि मोनसे सिस्टेम गैयामोन दा नैबेफोरबायदि फाइल सिस्टेमफ्रा जादों आरो बेखौ आं बुंनाय बाथ्रा नङा दिनै गभर्नमेन्ट अफिसारफ्रा लासै लासै बुजिनानै बुंदों जे प्रमद बर'नि नितिया मोजांमार प्रमद बर'आ बहुत मोनसे इन्टेलेक्सुवेल सासे मानसि आरो जों बेखौ लाखिनांगौआ जोंनि बयनिबो दायित्व आरो दिनै बिथांमोनाबो दिनै मदद आरो हेफाजाब खालायगोन होननानै आं फोथायदों आरो दाख्लै थांनाय नोंथांमोना नुदों जे 1300निबो बांसिन मानसिनो साख्रि होदों मास्टार साख्रि दा बे मास्टार साख्रि होनायाव गोबां बिपिएफनि मानसिफ्रा मोनदों नङा होमबा लैहोर लैहोर माबाया मा होनो सासे मोनदों जिहेतु माबाया मा होनो नामखौ आं बावबाय लैहोर लैहोर नङा औ बिपिएफनि मानसि बेथ' फुरा जोंखौ रायो अखा नायबानो प्रमद बर'खौ बिथाङा सोंखारिबो रायोमोन नाथाय बिथाङा दाख्लै साख्रि मोननायनि उनाव बिथाङा धन्यबाद होदों दाख्लै सासे गथ'आ आंजोंनो थाफायो बिथाङा 12 बोसोर प्रमद बर'खौ बिथाङा खुनु एक्सेप्ट खालायामोन बिथाङा दा सासे पिएइचडि माने सेकुलार गथ' आरो बियो बड'लेण्ड माने गुवाहाटी इउनिभारसिटियाव खालायगासिनो दं बे आंखौ बुंदों जे प्रमद बर'आ बे लेभेलजों जुदि लांबाय थायोब्ला दिनै प्रमद बर'आ नेक्स्ट 5 बोसोराव जुदि प्रमद बर'खौ जों लाबोफिनोब्ला प्रमद बर'आ जोंनि फरायनाय फरायसुला फरायसुलिफोरनि जेंना जेंगोनाखौ सुस्रांगोन होननानै आंनि सायाव आंहा दिनै फोथायनाय फैदों होननानै बुंदों आरो बे मानसिया बिपिएफखौ सापर्ट खालायोमोन अब्ला जों बेखौनो सानदों जे गासै इन्टेलेक्सुवेल लेभेलफ्रा दिनै बुजिदों मिन्थिदों आरो रायजो राजायाथ' गासैबो जोंखा आरो दिनै बिपिएफनि गासैबो रायजो राजाफ्राबो बुजिदों जे इउपिपिएल थायोब्लासो बिथांमोना गासैबो बाथ्राफोरखौ क्लियारै खोन्थायो जिखिनि बुस्थु फैदों राननानै जायो माने गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय बुस्थुफोरखौ बिथांमोना अवारनेस प्रग्राम खालायनानै खोन्थायो गोदोथ' खोन्थायामोन न' फैदोंना फैयाखै मा स्किम फैदों फैयाखै खोन्थायाखैमोन नाथाय नैबेफोर गासिबो नीतिफोरखौ नायनानै दिनै आं नुदों माने प्रमद बर'नि जि सरकार इउपिपिएल सरकार बे मोनसे पजिटिभ दस्राया जिखि गिदिर गिदिर लेक्सार होआ मानो बिपिएफआ जिखि गिदिर गिदिर लेक्सार होआ मानो गुबुन गुबुन दल हंगदनफ्रा जेसेबांखि माने लेक्सार होआ मानो प्रमद बर'आनो चिफ जागोन आरो प्रमद बर'आनो सिंगल मेजरिटि लानानै सरकार जागोन आरो फैगोन समाव जोंनि बर'नि जि माखासे जेंना जेंगोनाफोर दङ जेखौ जों बुंनो हाया आरो बै जेंना जेंगोनाफोरा फैगोन 2025नि सरकारनि उनाव गासिबो सुस्रांजागोन आरो बेखौ जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा माने बेखौ मावफुंनानै होगोन होननानै आंहा बिनि सायाव फोथायनाय दङ आरो नोंथांमोना इउपिपिएलखौ फोथायनायला आरो इउपिपिएलआल' बर' जाथिनि मोनसे दल बर' जातिनि मोनसे राजनिति नोंथांमोना जिखि बाथ्रा बुङा मानो बिपिएफनि साफ्रोमबो मानसिफ्रा इउपिपिएलआव हाब अब्लानो जों खौसेथि जागोन अब्लानो जोंनिया स्ट्रेंथ जागोन अब्ला जोंखौ खुनु मा होनदों माने माखासे नेशनेलाइज पार्टिफ्रा जोंखौ गोहोम खोख्लैनो हानाय नङा इउपिपिएलआव थानानै नोंथांमोना बे रिजनेलाव थानानै जेब्ला खामानि मावगोन आं सानो इउपिपिएलआ मा होनदों नैबे पसिसआवल' नङा गैयाबाबो 30-40 बोसोर सासन खालायगोन आरो बिनि गेजेरजों जोंनि गासैबो बर'नि जोंनि 26टा जनगोष्ठीनि जेंना जेंसिफोर दङ बे गासिबो सुस्रांजागोन होननानै आंहा प्रमद बर'नि सायाव फोथायनाय दं बे समाव जोङो नोंथांनिफ्राय गोबां खोथा मिथिबाय आरो मोननैसो बाथ्रा सोंबावनो लुगैबाय आङो नोंथांनिफ्राय नोंथाङा सासे जुब नेता पार्टिनियानो जा ससियेल वर्कारानो जा बा स्पर्ट्स बिथिङावनो जा जिहेतु सासे लाइमोन दैदेनगिरि नोंथाङा दा बे समाव फैबाय थानाय 2025 मायथाइनि जिथु बिटिसि बिसायख'थि जागोन बेहाय नोङो बबेबा बियाबाव केन्डिडेट हिसाबै गसंथनो थियारि नामा केन्डिडेटनि बिथिङाव दा आंनि टिभियाव ओंखारनाय नुदों एनबि निउसाव नुदों आंनि नामा आरो एबिसि निउसाव आङो नुदों आंनि नामा ओंखारदों दा आंहा बे नङा जे माने गेलेथारनांगौ बा मा होनो गेलेनांगौ बे नङा जुदि जोंनि मानगोनां हाइकामाना जुदि बुङो बिथोन होयो अब्ला जोङो मा होनदों बे जिखि माने माबायाव होआ मानो खुनु जोंहा बेहाय माने समस्तिनि सायाव माबा थानाय नङा डिमान्ड थानाय नङा जे नैबे समस्तियावनो गेलेथारनांगौ नैबे समस्तियावनो मोनथारनांगौ बे बाथ्रा थानाय नङा जुदि हाइकामाना जुदि इन्सट्राक्सन होयो जे नों नङाबानो जाला नों गेलेनांगोन हेल्प खालायनांगोन अब्ला आंबो मेन्टेलि प्रिपेयार फिजिकेलि प्रिपेयार गासैबो बिथिङाव आं प्रिपेयार आरो बेहाय आं गसंथागोन होननानै आं सानो आरो आं जेरैबायदि खामानि मावदों आं बेबायदिनो खामानि मावलांनानै जोंनि इउपिपिएलखौ उद्धार खालायनायनि थाखाय खामानि मावगोन आरो हाइकामाना जायखौ हरो जों बेखौबो एक्सेप्ट खालायगोन बे नङा जे गाबोन जे उमुगा माने मोनथारनांगौ गेलेथारनांगौ बेबो नङा मानोना जोङो इउपिपिएलनि नितियानो बेनो जोङो गासैखौबो हजम खालायनो हानाय जानांगोन आरो गासैबो जोङो वेजों थांनांगोन आरो जों दिनै जुदि उद्धार खालायनांगौबा जों बबेबा बुस्थुफोरखौ जों साक्रिफाइसबो खालायनो हानाय जानांगोन ओंखायनो आं सानो देबोरगावखौ जेरैखि जाया जों उद्धार खालायनांगौ बिनि थाखाय जों खामानि मावनो हादों मावबाय थादों
आरो बेहाय जायखौ हराहाय खामाना देबोरगाव हिसाबै बे देबोरगावखौ जों उद्धार खालायगोन 2025आव दा ओंखायनो बेखौनो आं खावलायबाय बेहाय मानोना बियो मोनसे जोंनि बारग' माने शिब माने हाग्रामा महिलारि सारनि मोनसे समस्ति बे समस्तियाव बयबो मानसिफ्रा मा होनदों आसरित नाङो ओंखायनो जों सानदों बे आसरितखौ जों आसरित होननानै जों साना मानोना जों खामानि मोजां मावलांबाय थायोब्लानो रायजो राजाखौ जोंनि अननायखौ बिथांमोननो होनो हायोब्लानो आं सानो जे फैगोन समाव हाग्रामा महिलारि सारा जे जेनैगोन रायजो राजायासो बिनि माने एन्सारखौ होगोन बेखौ रायजो राजायासो मिथिगौ बेखौ आं बुंनाय नङा आरोखि बे समाव जिहेतु नोंथाङा केन्डिडेट हिसाबैबो गसंथिनो थियारि जाबाय बा जायखिजाया बियाबावनो हरा मानो बेहाय गेलेनायनि मोनसे खोथा बुंबाय दा जोबथा कुइसनाव आं बेखौ सोंनो नागिरबाय जिहेतु नोंथाङा गाबोन सबनिया हयथ' नोंथांनो हाइकामाना पार्टिया जुदि नोंनो टिकेट होयोब्ला जायखिजाया बियाबावनो अब्ला नोङो आइजोफोरनि थाखाय बा इयुथनि थाखाय नोंथाङा माबायदि खामानि मावगोन बिनि सायाव फंनैसो बुंनो थाखाय हरो जोंना नाम्बार वान आइजोफोरखौ जोंहा बय आइजोफोरा जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ प्रथम बिथांमोननि जिथु बिअ लेभेल दं आरो बिथांमोननि जि सेल्फ हेल्प ग्रुपफोर दं बेखौ जों माब्रैबा मा लेभेलजों खामानि मावहोनानै बिथांमोनखौ गाव गावनि आथिङाव गसंथानो हाहोगोन बा मोनसे बिअआ मा खामानि मावनांगौ दानि दिनाव जोंहा मा मार्केट दङ बेफोर गासै मार्केटफोरखौ मोनसे एनालाइसिस खालामनानै बिथांमोननो मोनसे पार्मानेन्ट सलुसननि थाखाय आङो नाम्बार वानाव खामानि मावगोन आरो 2 नम्बर खोथाया जाहैबाय जोंनि सेंग्राफोर जाय सेंग्राफोरा दिनै बिजनेसाव इन्टारेस्टेड दङ जाय बिजनेसफ्रा सोरबा स्पर्ट्सआव इन्टारेस्टेड दङ जाय सेंग्राफ्रा दिनै साख्रियाव इन्टारेस्टेड दङ जाय सेंग्राफ्रा दिनै जिखि बिथिङाव इन्टारेस्टेड गैया मानो बिथांमोननि माने इन्टारेस्टेड थानाय बिथिंखौ एनालाइसिस खालामनानै बिथांमोननो मा हेफाजाब खालामनांगौ फाइनान्सियेल हेफाजाब खालामनांगौ माबा मोनसे कचिंनि हेफाजाब खालामनांगौ जे जिथु माने बिजनेसनि माबा मोनसे हेल्प खालामनांगौ बे गासिबो बिथिङाव थानानै आं बिथांमोननो नाम्बार वान इयुथनि थाखाय खामानि मावगोन आरो आङो सानो जे जोङो इयुथफोरखौ जों एंगेज खालामनो हानांगोन आइजोफोरखौ जों एंगेज खालामनो हानाय जानांगोन अब्लासो जोंनि समाजाव जोंनि खामानि मावनाया नुजागोन जोङो जेब्लासिम जों सेंग्राफोरखौ बेखाराव दोनबाय थागोन जेब्लासिम जों आइजोफोरखौ जों बेखाराव दोनबाय थागोन अब्लानो जोंनि गेजेराव जोंनि खामानि मावनायाव गोनो गोथो फैगोन जेब्ला जों बिथांमोनखौ इस्टाब्लिशमेन्ट जेब्ला जों बिथांमोनखौ पार्मानेन्ट सलुसननि थाखाय जेब्ला जों खामानि मावनो थाखाय ओंखारगोन बिथांमोनखौ जेब्ला जोङो मोजां राहा लामानि थाखाय बिथांमोननो इन फिउचारनि थाखाय थांनानै थानाय राहा लामाखौ जों बिथांमोननो थिग रोखोमै जेब्ला जों खालामनो हागोन अब्ला आं सानो माने बेबायदि जेंनाखौ सुस्रांनायाव आङो जेब्लायबो नाम्बार वान खामानि मावगोन होननानै आंनिफ्राय सानो आरो बिथांमोनजों जेब्लायबो थानानै बिथांमोननि सुखु दुखु बिथांमोननि जेंना जेंसियाव थानानै जेब्लायबो मातिनानै आं हेफाजाब खालामलांबाय थागोन होननानै बे अमेरानो जा इयुथानो जा आं फार्स्ट प्रायरिटि बिथांमोननि थानानै आं खामानि मावगोन अशक गयारी बिथांजों जोङो गोबां बाथ्रा रायलायबाय आरो बिथाङा जोंनो क्लियारै फोरमायदों फैबाय थानाय समाव जिखुनु जायखिजाया बियाबाव जुदि केन्डिडेट जुदि बिथाङा दैथायहरोबा आरो दैथायखांनायनि उनाव देरहालाङोब्ला आइजोफोरनो आरो इयुथफोरनो बोरैहाय खामानि मावगोन बिथाङा जोंनो रोखा फोरमायदों आरो नोंथांमोनाबो बड'लेण्ड टाइम्सआव जायफोरा नायगासिनो दङ बिथांमोनाबो रोखायै मिन्थिदों होननानै आं आसा खालामदों मिजिंथिदों जोङो आसा खालामबाय अशक गयारी हिसाबै फैबाय थानाय समाव जोङो सासे पलिटिशियान सासे एमएलए महरै नोंथांखौ जोङो नुगोन होननानै जोङो आसा खालामनाय मिजिंथिबाय आरो हाइकमान्डआ नोंनि सायाव बिसास फोथायनाय लागोन होननानै जों आसा खालामदों आरो ओंखायनो बे समाव नोंथाङा जोंनि बड'लेण्ड टाइम्सआव खम समनि गेजेरावबाबो माखासे खोथा फोरमायनो थाखाय आरो जोंजों सम होनायनि थाखाय जों नोंथांखौ साबायखर बावबाय फैबाय थानाय समाव जों नोंथांखौ निस्सय लोगो मोनफिनगोन बेखौ आसा खालामनानै दिनैनि जि सावरायलायनाय बे सावरायलायनायखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोननाय थाबाय बड'लेण्ड टाइम्सखौ आं गोजोननाय थाबाय आंखौ खबर लाफैनायनि थाखाय नोंथांमोननि जाहाथे चेनेला मोजाङै इयुन फिउचार माने मोनसे ग्र' जायो आरो नोंथांमोननि बड'लेण्ड टाइम्सखौ बयबो अनसायना लायो जोंनि गुथे बर' माहारिफ्रा आरो जोंनि बिटिआर ओनसोलजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा आं बेखिनिखौनो खावलायबाय आरो नोंथांमोना बड'लेण्ड टाइम्सखौ नायनो दाबाव आरो बिथांमोननि मा होनो चेनेलखौ साबसक्राइबार खालाय शेयार खालाय आरो बिथांमोननोबो जे नोंथांमोना अनसायनायखौ हो जेरै जेरै गुबुन गुबुन निउस चेनेलफोरखौ नोंथांमोना अनसायदों थिग बेबायदिनो बड'लेण्ड टाइम्सखौबो अनसायगोन होननानै आंनिफ्राय आङो मिजिंथिनाय थाबाय गोजोन्थों निस्सय साबायखर थाबाय बे समाव दिनैनि जि सावरायलायनाय हाबाफारि बेखौनो आं फोजोबबाय